मोस्रोमथि हारि गिदिर फिसा होननानै गिदिरा फिसाखौ नेवसिना देरहासार मिनिग्लाबनायखौ नुबाय आं सुबुंनि जारिमिनाव। सोदोमस्रिनि आदं दं रंजानाय हारि फिसानि सोलोंसा होननानै गोरबोनि जिउखौ बावसोमनानै गुरु मानिना लाब्लाबो इसिबां लभिया बादिनो जानाङो राजखान्थिनि लंथं सिखाराव। सुबुङा सुबुंखौ सिनाय रोङाब्ला राजखान्थिनि खैसारखौ गुरुआनो सायोब्ला सुबुंथिनि फुंखाया मालाय ओंखारनो बबे हान्थानिफ्राय? सुबुंथिया गोदोलांबाय गादां खुज्रानि देंखोआबो गोमालांबाय हिंसा मुगैनायनि नारसिनथायाव। गले गले जिनाहारि जानांबाय इनाय फान्दायनायनि सायनासालियाव। बुथारनाय सिलाइ बारुदनि होसोथाबनायाव खानाय आइलि जायलि खारख्रावनांबाय लंथं मुसुखानि महराव। आय' मोस्रोम समाजनि मुलुगाव मोस्रोमथिनि अनसायनाय दुखु दाहा निदानाव। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां